बे भिडिअखौ नोंथांमोनखौ गोजोन होनो हायाबा भिडिअखौनो खालामला खोमा आङो आं नारसो दायो 1 2 3 अमा गन्थं जर सेन्ट्रनि बोलो हैया हासुला मा जाबाय नांगौ दैया बिराद गुसु गाइसफोर बरिया नै थ' बिमा एसे सेल्फि टेल्फि लायनोसै जा सानैजों नों थाङा थाङा होमबा जा बाबुदानो थांगोन अके गाइस ब्लगा बेनिफ्राय स्टार्ट जाबाय जोंहा दिनै न'निफ्राय आया नों बेयाव सनसे दे गाखोदो नों ओइ जिंथिं थां आं बिथिं थागोन ओइखो औ हा अके बेनिफ्राय नों बेगाव सोखाबानो जायोमोन बेगाव लांसै दे होमबालाय आं नायनांगोन ना एसे मा फैबाय आं उनाव नायनो नामा र' गोदाव सोरावनो आजा र' बेफोर लामाफोरखौ पुरा फाखा खालामजोबनोसै आङो साननैसोनि उनाव ओके काम आजा ओके बायदि बाय वी आर गोइं सी यू टुमरो जाबाय ना बिथिं नाय मामा बिथिं नाय नै बाय ट्रा बाय गाइसफोर दिनैया स्पेशल जायगाखौ सेजाबाय मा होनना बुंनो उफाय गैया नुवाखै मानसि गिदिरा देथला जना थाबाय आंखौ जफानो होआसै आरोखि आंखौ एकदम थार्ड क्लास खालामबाय गाइसफोर दिनै उफाय गैया उनाव सनांबाय बेबो जोङो सालायग्रानि उनावबावसो खिफिना हरबाय थाबाथाय सेसलै सैथिनोबो उदैया एसे गाज्रि जादों होननाय खोनाखादों आं बेनिफ्राय जों गामिनि लामाफोरखौ एसे देखायलांसै नामा गाइसफोर नै बिथिं देन्जारलाय लामाया ओंखारनांगोन नामा ओंखारनाङा दे सोर फिसा गोथार जिउ सहाय खालामदो एसे माबा माबि सिलेवरा टेलरा बारस'नो गोनांफोर दंब्लाबो नै गाइसफोर बे हाजोखौ बारसिना थांगोन जोङो एकदम बे हाजोखौ बारलांगोन आरोखि एकदम हाजो लागाव बिदिनो थांगोन गाइसफोर नुदों लामाया मा होननो सैथिनोबो बेयो फासिबाय नामा फासिना थांलायबाय बिनिया सोर बे फासिनायसिम दांबोलायबाय आरो आंबो फासिनायनिफ्राय गोजान जाथारलाय सोर प्रभु एमान हेडगुड गानना फैदों फाग्ला बोरैबा फासिबाय देरनांगोन ना अजन दंना एबार अजन दं फासिनाय नङा ने दे लागाव गोथार जिउ आमेन होननायसो जाबाय माथो रखो कैसा हालत हो गया यार हम लोग का कार अभी फांसी बाइकर या अभी तो ठेलना पड़ेगा क्या चलेगा ना लगाओ 1 2 3 लगाओ ब्रेक मारो यार अरे बाबा अरे ब्रेक करेगा क्या होगा तो अभी गियर लगाओ जोर लगा के लगाओ हायुंडाई सेन्ट्रनि बोलोखौ दिहुनदोलै बालि सारनांगोन नामा बालिखौ नायदो नै हाब्रु जाजोब्बाय सिटिनो बै ग्लास खाफांना लानो दा आरो सिटआव लाबावगोन दे आयं दे सार आयं दा आंनो नारसो दायो 1 2 3 अमा गन्थं जर सेन्ट्रनि बोलो हैया लागाव ब्रेकटर कट स्लिप হৈছে साबा লাগিব मबेथिं स्लिप जादों फालाय स्लिप जानो बाहा जादों स्लिपथ' जायाखैमोन जायाखै बेयाव गाखोनो हायाखै बेयाव गाखोनो हायाखैना दे बारादाय न आं न'आव हगारफ्लांदोंमोन आं हगारफ्लांदो नुद' गाइसफोर आंनि गामिनि लामाखौ गारियानो फासिनो थालायबाय नारनो फै ओइ लागाव जुर लागा के
Ayo, खुलुमबाय. दे खुलुमबाय आंलाय मा जाखो सानदों र' नुहुरानो नां ओमफ्राय मा लांनाय दायङालाय? अ दे गैलालै गाय साफा उफाय गैया थाब थांथारनांगौ जोंहा मोजां जायगाफोर नायहैनो ओंखारदों नेचारेल जायगा नायहैनो ओंखारदों गाइसफोर गारियानो माबा बिमानि फासिना थालायबायमोन हाबाय ओइ अन्थय नुबाथाय नारना होनायनि थाखाय मालाबा मिस्टिफोरखौनो जाहोनोसै अ सरि माय गड आइला अमा बेदर 3 पाल्ला होनायसो जादोंसै उरि बाबा जाबाय गास मेंबाय बिराद मेंबाय गारि नारखोनानै अयथासार मेंबाय दायो थांगासिनो गाइसफोर बेनिफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ बे भिडिअखौ नोंथांमोनखौ गोजोन होनो हायाबा भिडिअखौनो खालामला खोमा आङो बिराद इन्ट्रेस्ट जायगायाव थांगासिनो आं गाइसफोर नायलांबाय था ओइ नोंसोर खामानि मावनाया बिदिसो जिरायबाय थायो नामा थांनोबा मोजां बिदि जायो सोरबा खामानि मावनायफोरा गोदाव सोरावनो हा एसे एदावबोबाय गाइस खामानि मावनायफोरखौ माने जोंनि साहसखौ माने फाउन्डेसन होगासिनो बिथांमोना आंहाबो फाला सफैगोन बिनिबो भिडिअ लाबोगोन आं गाइसफोर नुगोन टाटा रिंखांपुरि टाटा बाय बाय टाटा रिंखांपुरि टाटा माबा बायनाय नैलै गाइसफोर मा होनना बुंनो अखा हानायफोराव गोदाव सोरावनो गोमाय किधर गया रे किधर गया हम लोग को एक ताला चाहिए एक बड़ा वाला ताला मा नांगौ होनदोंमोन हा ओरै फां टाटा हरलिक्स आरो बेयाव हाबबावगोन होनबा सेसलै गरम ना गासिबो एसे ड्रिंकल सिंकल लाबाय दा बेफोरखौनो लोंनानै एसे थान्दा खालामलांसै आरोखि बेनिफ्राय जों भाइनो नैबेखौ हरनोसै ओइ नै इखौ लोंदो उफाय गैया बेनिफ्राय एजारजों बिमाजों बेखौ लोंथोंसै दालावलै दा थांगासिनो गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि हिन्जावा गय जाबाय गैला गासिबो अखासो फैजोब्बायसो बेसेबां लाखो 80 थाखा इखौ होनायखै दां दे जोंना दे खामानि जादोंथ' 80 थाखा होगोन आरो नै उनथिं गारि दंलै माबा बिमानि बिसावसो ग्रोब लाखिनो फैलायबाय बिसोरनि पार्किं ना मा जाखो अलप आवगाय दे बाल नहले दिगदार बन्द गारिखौ एसे नायहोनायमोन गाइसफोर दरजायानो फांजालामोन जोंनिया माबा ग्लासानो फांजालामोन आरोखि थांबावनांगौ दं गाइसफोर गोबां गोजान जायगा थांबावनांगौ नायलांबाय थादों खाथियाव जफानायफोरा फुरा खोमा सोमा बिंगा जालांजोबगोन आंजों जानला मोनला नंखाया मानोथो बेरायहैनो होनबाय थायो फालाय नङा होमबा मेडामा आंनि चेनेलाव माबाफोर बुंगोन नामा मेडाम मेडामा एसे बुंना होब्ला चेनेलफोरा एसे ग्र' जासिनगौमोनदां हाय होनना बुंगोन नामा मेडाम ओइ बाबु बर'गिरि लागायना होदोलै एसे मोसालांसै जा बोराय बुरि उनाव आरो हिन्दी मेथाइ दामना दै बरिया बेनो मोजां जागौमोन जोंहा सानैजों बेरायनो थांगोन नों इउटुबारनि मानि हिन्जाव जानांगौ फालाय होमबा इउटुबारनि हिन्जाव जानानै बिसिबांबो सहाय खालामखानांगोन दा फाग्लि हनै मालाय गारिफोराव इसां मोजां थांदों
मानिमोनखौ भिडिअ खालामना थिग जागौमोनदां नों मिनि हरलायदों मिथियानो बिसोर जोंखौ ओइ थिंनाय हरमाखैमोनखौ नुहुरासै होमबा खोमाया दिनै बेनो फुरा लाथा खाना थायो थागोन गासिबो थाङै थुङै माथो गाय जोंथिंनि बायदि एखे कन्डिसनखौनो मोनफैबायलाय लामाखौ सयथिनोबो जालालै इसोर प्रभु बिफा फिसा गोथार जिउनि मुङैनो होदोलै बाबु ओइ माबा होमबाबो अन्थाइ गिदिर गिदिर गैया दे ओइथिंसो अन्थाइ गिदिर गिदिर दङ आरामसे सिन्था खालामनाङा गारि सालायग्रायानो सिन्था खालामना होनना माबादोंलाय माथो सिन्था खालामनो गोनां दं बे हाजोखौ सौसिनो फैबाय जों गाइसफोर दै आं देखायनाया हाजोआ खनसे ओरै सिदा थांदोंमोन जों ने बिथिं थांदोंमोन दा खेबसे मोना नायनाया फार्स्ट फैनाया बिथिंनो फैनो हायोमोन माथो जों ना हायोमोन हानायालाय एलाय गाइसफोर नैबे हाजोनि ओइथिंनोमोन जोंनि गामिया दा बे हाजोखौ बारबोना फैबाय आरोखि जोङो बेनिफ्राय जायगाखौथ' मोनसिगोन गाइसफोर बेनिफ्राय दहाय खोन्थानो बावदोंलाय गाइसफोर मा होननानै बुङोमोनलाय बेरायनो फैनायजों लोगोसे जोंहा सासे डक्टर दङ नङा बेखौ माने हस्टेलाव दोननो फैबाय आरोखि सामार भेकेसननि सुटि मोननायमोन नालाय दा थालांसिगोन बेलाय बेनो ओइसिना हाय होनना बुंजोबसै हेलौ बुदरल'सो जादों उन्दुनो ओंखारनाया जों फैथिनोबो जारलासो माबा मोखांखौनो बोरैबासो नुबाय आं गाइसफोर उन्दुनो ओंखारनाया जारलानो मालायनि सिटखौ सेख'नानै बिदि जायो गोदाव सोरावनो आंनिसो सिट बियो नोंलाय मानो सेख'नांगौ जाम्बाबानो ना बेयाव थानाय बारा उन्दुनो हागौमोन अके मोनफैबाय गाइस मोनफैनायालाय दा हस्टेलखौथ' सिगाङावबो गोबां नुखाबाय मा होनना बुंनो देखाबाय थाग्रा थालासो मोनलायलांबाय आं नै फैलाय बेनो लागाव स्टुडेन्टफोरा हायबाङाखै स्टुडेन्टफोरा हायबाङाखै हाबगोन ना मा जाखो न'आ ओइ हाबनाय नङा खोमा हाइभिं खालामसै दां बेनिफ्राय गासफोर फैनाय ना फैनाय दाथ' जेनेबा जि खामानियाव फैनायमोन नालाय बेरायथ'नो दा खामानियाबो जोब्बाय बेनिफ्राय दाबसे जायगायाव बेरायलांनो सानदों नोंथांमोना मोजां मोनोब्ला दा माने एसे मोखांफोराबो एसे बोरैबा जाबायलै मोखां सुलांनि गाइसफोर मोनसे दैमा गिदिर दं आरोखि बेयाव एसे मोखां सुलांनोसै नोंथांमोनाबो नायलांथो बेला गाइसफोर नैबे दैसाखौनो एसे देखायलांसै नोंथांमोननो माखौथो देखायबावनो मोजां जायगा देखायगोन होनना बुंना लाफ्लांबाय नालाय दैनो उफायथ' गैया भिडिअखौ एसे हिट खालामनोसै बाबुइ लामा जिङावनो दोनसै नामा गारिखौ बेयाव दैयाबो देरथारदों देरनायालाय नै थ' बिमा एसे सेल्फि लायनोसै जा सानैजों नों थाङा होमबा जा बाबुदानो थांगोन मानसि हाबग्राथिं लाखिनांगोन ओइ खिनावसो हाबग्राया ओइ खिनाव दैमाया देरदों मोजाङानो दैमायाथ' मैफोर नुनो हागौलाय बोरैबा बायसान्सनि खोथा ओइ मानसिफोरा सोदों ओइ बारनानै दिनदो हाग्राथिं माइ सोदो अके गाइस हाय बिदिया फट' खेबनो थां देब्रा था नेचारेल नुखादो सयथिनोबो साफा मोजां था बरिया र' दे मोजाङै बरिया सान्थिङाव दे नुगोन नुनाया र' बा साफालै
नायनानै लादो गाइसफोर बेनो दैसाया मा दैसा होनना बुङोमोनलाय बेखौ जिया भरलि ना मा भरलि होनना बुङोलाय गाइसफोर खाथिनिफ्राबो बारा मिथिलायलाङा आङो देरदों देरनायलाय दैसाया बियो खावनो एथिं मोनसे हासुलाय मा जाबाय नांगौ दैया बिराद गुसु गाइसफोर ओरैबायदि गुसुना दैया बेनिफ्राय बेथ' माने चाइनानिफ्राय फैनो नामा बाबु बे दैखौ चाइनानिफ्राय फैनो गाइसफोर दैया अरुणाचलनिफ्राय फैनो नालाय बरफ दै माने एकदम बिराद गुसुथार आरोखि दैया ओमफ्राय गल'ल' फैदों दैज्लांनि नालाय दै बुरजा जादों माने मेसेङावबा दैया बिराद रानजोबो बियो खालि खालिसो थायो ओइखिनियावसो थायो आरोना दैया ओइखिनियावसो थायो खिन्थु दा दैज्लां नालाय अखा बारा हादों बिराद माने दैया बारिदों आरो बारिबावगोन बारिनायालाय होनबा गोजोनबायबा दैफोरखौ नायनानै थांनाय जासिगोन गाइसफोर बेनिफ्राय ब्लगफोरखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन खोमान्दां थांनोसै दा न'आव उफाय गैया बाय बाय जिया बरलि बेनिफ्राय दा न'आव थांफिननोसै गाइस थांफिननानै जोंहा बोराय बुरि साथामजों अमा बेदर दैनि संखान्दा दङ बेखौनो जानानै स्रयै उन्दुना थाहैनोसै